तो आं जतन से खास हामानि गांगे जे खरकसे टिकेट मानलि रिसेंटली बिनि ताकु बखनो 17 जना चाकरि रेखाब बसाजो बसलानो चाकरि रेखाब टिकेट बो मानलिया अमतामो माइ गंगे बुइनो कटुगै वालाय फिनाय बुइनो सापायनाय बिनि बसाजोनो चाकरि रेखा बसलानो चाकरि रेखा नकनि बरं सादि दुनिया गुलिमारो स्टार्टिंग सिमी जे सामुखाय फाइने बड़ पॉइंट मानलिया एमनकी कुबिको कांड कल सकबाय खरक से एक्सएमडीसी अफेबो ब टिकेट मानलिया बिनि बुसाजोंनो बो चाकरि रेखा बन बुसलानो बो चाकरि रेखा सिनि थानि खबर सकबाय आमो बुबाग्रा साइमान माइने सैमाने जदि बुबाग्रा साइमान कांगा तो बेलाय खिनो कपाल हामिया टिप्रासारत खरक से एमडीसी बो खेबो टिकेट मानलिया ओ खेबो टिकेट मानलिया आंबोनि मुंनालिया बोबाय काहाम सिनियो जदि सिनो अमा हाइन थांगे आंबोनि बागै कक सावबो नुखुनि बागै नि सानाय खरकसा बो आईपीएफ तिनि याकरै एमडीसी मान माने आसन साइरका एक्चुअली और नुगै मानखा टिप्रासा थांसा तो होनलाक्या जे चाकरि मान थानि ओबो अनेक न खागजाक लाइमानि नुखा जे टिप्रा मथानि बिसोरबो ससियेल मीडिया को अंकाय दङ जे टिप्रा मथानि बागै सामुं खलाय फाइनेरो बर' वंचित बर' मानिया